सांग्रां जा बर' हारिनि समाजारिफोर आरो सांग्रां जानांसिगौ गावनि गथ' गथायनि सायाव। नोंनि गथ'आ बहा थांदों, मानो थांदों, सोरजों थांफादों, बहा दंहैयो, मानो समाव सफैयाखै, मा जाहैदों, मा लोंहैदों, सांग्रां जा। बर' हारिनि साफ्रोमबो गथ' गथायनि बिगोमाफ्रा गावनि गथ' गथायनि सायाव नोजोर आरो सांग्रांथि गैयाब्ला जानो हागौ नोंनि गथ'आबो सोरबा लांसुनिया लंपटनि बोलि। नोंनि गथ'खौ सोरबा खामानि होनायनि मुङाव बहाबा लांनो नागिरदोंब्ला नोंथांनि गथ'आ खैफोदावबो गोग्लैनो हागौ। खामानि होनायनि असिलायाव भुगिनांनो हागौ नोंनि जोनोम होनाय फिसा हिन्जावनि जिउआ। मैया आरो दिनैनि गेजेराव जोंनि बर' हारिनि गेजेराव आरो बे साननैनि गेजेरावनो मोनथाम जाथाय जानानै थांबाय। सोरबा खामानि होनायनि मुङाव जिनाहारि खालामजादों, सोरबा दुगैनो थांनायावनो जिनाहारि खालामजादों। सांग्रां जा बर' हारिनि रायजो राजाफोर, नोंथांनि गथ'खौ रांखावरिनि लब दिन्थिना खामानि होनायनि मुङाव थिनहरोब्ला जोबथायाव नोंनि जोनोम होनाय फिसाखौ मोजां थासारियाव मोनफिनाबो जानो हागौ। बेनिखायनो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिसिम बे सांग्रांथि फोसावथायखौ दैथायहरबाय आरो सासेया सासे शेयार खालाम, जाहाथे जोंनि साफ्रोमबो बर' लाइमोनफ्रा सांग्रांथि फैयो। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसडि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसडि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसडि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसडि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687236 आव थोंजों मुं थिसननो हागोन।